बेसेबा गिदिर गिदिर जादों आरोना नै लोगोफोर फांफा फांनैया जि साफा जादों आरोना लाया ओमफ्राय आं दायो खाना लांसै लोगोफोर आरो सिख्लायाव बेफोरबायदि अन्थायाव अनला देलायनानै जानो मोनाखैमोनलै लोगोफोर नों खनसे नायबोथ' हेलौ लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय थ' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो बिदिब्ला आं भिडिअखौ बिनिफ्रायनो सुरु खालामसै लेट्स गो लोगोफोर दायो आङो मोनसे जायगायाव दंफैयो आरोना माने फोथाराव आरोना आङो जोंहानि फोथाराव माबा लाइ मैगं खानो फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ फोथार बारिनिफ्रायनो स्टार्ट खालामनो होननानै सानबाय आरोना लोगोफोर बिनि थाखायनो आङो दायो फोथाराव मोनफैबाय दायो आङो मैगं खानोसै आरोना लोगोफोर जोंहानि लाइखौ नायनो हागोन नोंथांमोननानै सान्दुं गोसादों माबायदि जादों नै लोगोफोर नायदो जानि लायानै माने ओइ आलासि बुरजा फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लायानो रज'जोबासै आरोना ओमफ्राय दायो आङो लाइखौ खाग्रोनोसै आरोना लोगोफोर दाखालिबो नुखाबायमोन आरोना लोगोफोर आंनि जोंहानि लाइ बारियाव लाइ फोनायखौ आरोना ओमफ्राय आं दिनै खानो फैदो आरोना लोगोफोर बिराद माने अनला खारैजों अनला फाख्रि लाइ फाख्रि जानो लुगैदो आरोना लोगोफोर बिनि थाखायनो आङो खानो होनना फैबाय आरोना नै एसे गिदिर गिदिर जाहांबायानो आं दायो सानदो फुगोन ना गांखंखौ खागोन बिदि जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बाबाया आरो बुंदो फुनानैनो लां गोदान फोफिननि बिदि होनना होनदो आरोना ओमफ्राय आं माने जायगायाव मोनफैनानै गांखंखौसो खानोसै नामा देरहांदोबो बिदि सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मा जायो नायनोसै आं खालांबाय थाग्रोनोसै आरो दे होमबा लोगोफोर जोंहानि लावा मानबायथारसिगोन आरोना नै बेसेबा बुरजा गायदो आरोना लोगोफोर नै गिदिर गिदिर जाजोब्बायानो बारा गोबाव जायाखै आरोना लोगोफोर जि साफा जाखाबाय आरोना नै ओमफ्राय माने एकदम नै इफोरथ' मानबायबायानो नै लोगोफोर माने जोंहा हायावसो मानबाय होगोन आरोना लोगोफोर सांबो लुवा जोंसिबो होआ आरोना हायावसो मानबाय होगोन आरोना ओमफ्राय नै बेफोरबो आरोना लोगोफोर नै आसि ओंखारजोब्बायानो नै जि बरिया जाखाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन नै आं देनां थाइनाया लासै देखायगोन आरोना लोगोफोर बेसेबां गुवार गुवार मानबायो आं नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो खोन्थिजोबगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नै माबायदि मानबाय हांबायानो आरोना लोगोफोर नै हाखिजा मानबाय होगोन आरोना जोंहा जोंसिबो एख'बोआनो लोगोफोर आङो मनाखौ नायगिरबाबो मोनैनि जिहेतु नै आं प्लास्टिकनि गांनै लाना फैबाय आरोना फिसा फिसा माने आङो मोननैयावबो खाना लांसै आरोना जि हायो नै लोगोफोर आं खानायखौ सुरु खालामसै बेसेबा गिदिर गिदिर जादों आरोना नै लोगोफोर फांफा फांनैया जि साफा जादों आरोना लाया ओमफ्राय आं दायो खाना लांसै लोगोफोर आरामसे अनलाजों अनला फाख्रि जाहैनोसै आरोना ओइ दंफांनि थानाय सिरिदो जिहेतु लोगोफोर नै बिलाइफोराबो बिराद दोङो आरोना दंफां औवानि माबा औवालायनो मा होनो कृष्णसुरा ना राधासुरा बिनि बिफांनि बिलाइ दङ आरोना लोगोफोर नै लाया प्लास्टिकआव सोलांसै आं फुदोसो आरोना लोगोफोर सान्दुं गोसायाव आरो खाबाय थानो हाला आरोना बेनिखायनो आङो बिफांखौनो फुबाय आरोना माने गोदानबो फोखागोन नालाय जोंहा जिहेतु लोगोफोर बिनि थाखायनो आङो फुबायबो आरोना फुनानै माने गोदान फोसिगोन गासैबो रज'जोबासै नालाय फारसेनिफ्राय फुना लांसै आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय आरो बांद्राय जायोबा आरो एवनाबो जासिगोन आरोना लोगोफोर दाहाय न'आव लांना सायहैसिगोन आङो बांद्राय पेट पेट बखिबाय थाला लोगोफोर आं फुग्रोनोसै दे दसे थाथ'दो बिराद नै गोलोमदै गलायनाय माने एकदम खाबाय आरोना बे सान्दुंखौबो नायालाय सान्दुं राजाया ओरैबायदि टां टां दुंना होखादो थफ्लानाय खाबाय आरोना लोगोफोर एकदम आङो एवना जाहैनोसै ताजा ताजा मैगं जिहेतु सान्दुं दै एसे लथ्रांबायसोहाय नै ओमफ्राय दायो नै लोगोफोर बेफोरबायदि देरदोंमोन आरोना ओमफ्राय बेखिनियाव थालायथोंसै आं उनाव जानो खालायनोसै लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर आं न'आव थांनोसै थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों थौफाबाय थालायदो नोंसोरबो जिहेतु दुब्लियाव फैदोंमोन नालाय आंजों लोगोसे दा आंजों थौफाफिनदो न'आव लेट्स गो लोगोफोर आंहा दायो थांफिनलायनोसै सान्दुं गोसायाव मैगं खानानै जाहैनायनि मजायानो आलदाखा लोगोफोर नै ओरैबायदि गोलोमबाय आरोना ओमफ्राय थफ्लानै खानानै लाबोबाय ना लोगोफोर लाइ गोजा आरोना आं बेलेग मैगं खायासै ओमफ्राय आं दायो बेलासे मायबा मोनसे मैगं खानो फैफिनगोन दे नोंथांमोनाबो आंजों फैफानांगोन दे फैथारगोन जिहेतु फैथारगोनानो लोगोफोर दायो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना गालां आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै गालांथार लोगोफोर नोंसोरो मोजां कमेन्ट हरनांगोन लोगोफोर इनिफ्राय आंखौ माबायदि भिडिअ बानायजानो लुगैयो नोंथांमोना खिन्था हरनांगौ आरोना होमबाना आङो नोंथांमोना जेरैबायदि लुगैयो ओरैबायदि खालामना देखायगोन आरोना लोगोफोर ब्लगखौ थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादे आं दायो न'आव थांहोलांगासिनो आरोना सान्दुं गोसा जिहेतु आं दायो थांबाय थाग्रोनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर जोंहा बेफोरनि इयावबो मैगं गायजोबदो आरोना नै जिहेतु सान्दुंखौ नाय लोगोफोर ओरैबायदि टां मुर्ख सान्दुङा माबायदि दुंदो नै जोंखौ गोलोमफ्रुजोब्बाय नैयाव लोगोफोर जोंहा दुन्दिया फोदो दे दुन्दिया देनां रज'बा नोंथांमोनाबो जानो हागोन लोगोफोर न' मोनफैबाय नै आङो बेसेबां गरम आरोना माने साइकेलसो थांदों नालाय नै खानाय माने आलि जालि जाबोजोब्बाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गरम आरोना लोगोफोरनि बेसेबा गोलोमजोबखाबाय आं दायो नै आथिं सुनो फैबाय आरोना जिहेतु लोगोफोर एसे गोजान लामा थांदो आरोना खाथिबो नङा जोंहानि दुब्लिया लोगोफोर
जि गोजानखा आरोना बेनिखायनो आथिं एसे सुस्र'नानै आङो न'आव हामसै आरोना लोगोफोर जेने तेने न' मोनफैबाय आरोना मैगं खाना फैनानै गरम बोथोरजों जिहेतु जि गरम नै लोगोफोर सान्दुङाबो ओरैबायदि गोसाखाना न' मोनफैबाय आङो दायो नै लोगोफोर न' मोनफैबाय आङो बापरे मैगङा नै लोगोफोर आं बास्केटाव लाना फैदो आरोना साइकेल लांदोंमोन जिहेतु आङो दायो मैगंखौ बोख्लायनोसै आङो नै ओमफ्राय सायहोलांसैबो आरोना लोगोफोर जिहेतु हारसिं मानसि दोनबाबो आंनो सायखानांगोन दोनाबाबो आंनो सायखानांगोन नालाय लोगोफोर नै आं दायो सायखानोसै आरोना खानाल' दोनफैनायजों जायाहाय लोगोफोर आंहा हारसिं मानसि जिहेतु आंनो सायनांगोन आंनो खानांगोन आंनो संनांगोन आंनो जानांगोन आरोना दायो बिदिब्ला लोगोफोर आं मैगं सायलायनोसै आरोना लोगोफोर आंनि ब्लगखौ नायलांबाय था दे आरो आंनि ब्लगखौ नोंथांमोना जोबजासे नायलां आरोना लोगोफोर इन्टारेस्ट मोनलांबाय थागोन आरोना आं बिदिनो इन्टारेस्ट भिडिअ लानानै फैगोन आरो नोंथांमोना आंनि ओंखाम जानाय आंनि मुकबांखौ नायनो मोजां मोनोना नायनो मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर आंहा मैगं लाबोनायखौ सायनोसै नै गोथां लाइ मैगं आरोना लोगोफोर दायो आं बेखौ सायनोसै आरोना बेयाव लखबना लानोसै आङो ना लोगोफोर नै बेयाव लखबना लानोसै गोथांथार नै लोगोफोर दासो ताजा फुना लाबोनाय नालाय न'निनो लाइ आरोना लोगोफोर नै जि टेस्टि जाखासिगोन आरोना लोगोफोर अनला फाख्रिजों जानोसै ओमफ्राय आथाखौ एवना जानोसै आरोना लोगोफोर नै दायो आङो सायनोसै लोगोफोर बेयाव लखबना लाखाबाय नै ओमफ्राय नैयाव दोनगोन आङो सायखांनायखौ ओमफ्राय रोदाखौ नैयो बेयाव दोनगोन आरोना लोगोफोर दायो आं सायहोलांबाय थानोसै नै आं दायो सायग्रोनोसै लोगोफोर नोंथांमोनजों आं दा दसे थाना लोगो मोनलायसिगोन आरोना माने आं सायग्रोना लाग्रोनोसै आरोना नोंथांमोना सोरहा मैगंखौ न'आवनो फोनानै जादो आरो सोरहा बायनानै जादो अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जोंहाथ' बायनानै जादोंमोन आरोना फार्स्टआव ओमफ्राय दायो न'आवनो ओंखारबाय जोंहा ओमफ्राय न'निखौनो जाबाय आरोना लोगोफोर देरस्लाबाबाबो जाबाय उपाय गैया जानांगौ जाबाय गोदान फोफिननांसिगोन आरोना लोगोफोर फुनानै माने जिखिनि देरस्र'दोंमोन बेखौ फुनानै जाजोबखानोसै आरोना नै सोरबा बिबार बारनो जालायबाय नै गोजौ लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आं सायग्रोना लानोसै दे दा लोगो मोनलायसिगोन दसे थाथ'दो नै लोगोफोर मैगं सायगासिनो आङो नै सायग्रोबाय दङ आरोना लोगोफोर बिराद टेस्टि संना जानोसै आरोना लोगोफोर दायो नोंथांमोना आङो माबायदि संलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो आं दायो सायग्रोबायदों आरोना नै लोगोफोर सायगासिनो नै जिरायनानै बेयाव आङो रोदाखौ दोनदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव जाहैबाय आङो लाइखौ दोनबाय ओमफ्राय नै सायखांनायखौ बेयाव दोनदो आरोना लोगोफोर ओमफ्राय लामाथिंजाय बिराद गारि फैगासिनो आरोना लोगोफोर माने आङो बेसरबो लामदो सान्दुं गोसायाव आरोना बेसरबो लामगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेसरखौ बिरहोलांबाय थादों आङो जिहेतु सान्दुङाबो बिराद गोसा आरो लोगोफोर बेनिखायनो आङो बेसर लामनाय खाथियावनो जना थाफैखाबाय आरोना नै बेसर लामनाय खाथियावनो जना थायाबा लोगोफोर ओरैबायदि दाउ फैयो फारौ फैयो आरोना लोगोफोर बेनिखायनो आं खाथियावनो थाखाबाय आरोना जनानै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं दा मैगंखौ सायग्रोजोबना लानोसै नै लोगोफोर नायदो ड्रनजों थिखांनाय बायदि नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर अननानै आं माने दिनैसो स्टेनजों माने माबा लालायबाय आरोना ब्लग लालायबाय लोगोफोरनो आं दायो मैगं सायगासिनो दायो आङो सायग्रोना लानोसै नोंथांमोना नेथ' दसे आं दायो संनायखौबो देखायलांनो नाजासिगोन लोगोफोर गरम बोथोर जिहेतु नै गोलोमजोब्बाय आरोना नै मैगं सायनायावनो गोलोमजोब्बाय दायो नै लोगोफोर ताजा लाइ मैगं सायना लाबाय आंहा जि गोथाव जानोसै आरोना लोगोफोर अनला फाख्रिजों संनानै जि गोथाव जाखासै आरोना लोगोफोर नै बिराद यामि जाखागोन नै लोगोफोर ओरैबायदि ताजा मैगं आरोना नै जि हिटनि सायना लाखाबाय आरोना लोगोफोर दायो आं बेखौ सुनानै आरामसे दै सर' होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे खामानि दङ आरोना माने जिहेतु आं अनला जागोन नालाय लोगोफोर दायो आङो अनलाखौ नै बेयाव उनफिनसै आरोना बे अन्थायाव माने आंनि जेन्थ'खा उनग्रायाव आरोना जिहेतु माहाजोन जाबाय नालाय जिहेतु लोगोफोर पाट्टा बायना लाबाय आरो आङो लोगोफोर पाट्टा बायना लाबाय आं नै दायो पाट्टायाव आङो उननोसै आरोना लोगोफोर आं बेखौ पाट्टाखौ जेन्थ'खा देनो थाखाय माबादोंमोन आरोना ओमफ्राय दायो आङो लोगोफोर अनलाखौबो बेयावनो देनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना आं बिखि आरो बेसरबो लामदो नै बेखौबो एरबाय थानांगौ दांबाय थानांगौ जिहेतु सान्दुं गोसा नालाय बाहाय थाबैनो रानखाथो होननानै आं माबागासिनो आरोना नै लोगोफोर सान्दुंखौ नाय ओरैबायदि गोसाना सान्दुङा ओरैबायदि गोसा आरोना लोगोफोर दायो आङो मैगं सुहैग्रोनोसै नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय था फारसेनिफ्राय आं जि हायो देखायलांनो नाजागासिनो आरोना लोगोफोर दायो नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं दायो मैगं सुनोसै नै मैगं लोगोफोर दायो आंहा अनला देनोसै आरोना लोगोफोर नै अनलाखौ आं दहायो सोमना दोन्दोंमोन आरोना एसे सोमबाय आङो जिहेतु पाट्टायावसो देगोन नालाय लोगोफोर बेनि थाखायनो एसे गुरै जाथों होननानै आङो सोमना दोन्दोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो देनोसै आरोना
देनोसै माने नै दैयाबो एसे सर' नांबावगौमोन आरोना लोगोफोर थेवब्लाबो देनोसै आङो उपाय गैया आरो हारसिं मानसै बेसेबा गोबाव जागोन दानो थाब मोनख'नाय नङा आरोना लोगोफोर थाब संख'नो हानाय नङा बिनि थाखायनो आङो नै देखाना लानोसै आरोना बिराद खस्थ' आरोना हिनजाव मानसिनि खामानि होनबाथाय जानोखौ गोथाव गोथाव लुगैयो संनो हायाबा मा जानोना लोगोफोर बिनि थाखायनो आङो नै दायो संसै आरोना माबा संनोसै लायनो देनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं देनोसै पात्तायाव इयाव उननोसै आं बेखौ अन्थाइखौ सुवाखै सानना आरो लोगोफोर आं बेखौ सुखादो आरोना दहायनो रानथो होना दहायनो सुना दोनखादो आङो नै दायो उननोसै आरोना एसे एवग्राबा जानाय नङाहाय जिहेतु लोगोफोर बियो अन्थाइसो नालाय आरोना अन्थाइसो नालाय आं दायो उननोसै नै लोगोफोर उनग्रायाबो जि मोजांखा आरोना जि आरामखा जि गेब्लेयो लोगोफोर जेनथ'खा देबाबो आं बेयावनो देयो आरोना लोगोफोर दायो नायलांबाय थादो लोगोफोर आं बोरै उनो नै बिराद बोलो नांगौ आरोना बेसेबां उनग्लिनांगौ आरोना लोगोफोर नै बिराद खस्थ' अनला ओंख्रि जानायाबो जोंना जिहेतु दिंखिबो गैया नालाय लोगोफोर बिराद खस्थ' आरोना नै नोंथांमोन नायलांबाय थादो माने बिराद खस्थ'यै जानांगौ आरोना सोर सोर बेफोरबायदि खस्थ'यै अनला देनानै जानांदो लोगोफोर अननानै कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय आंनो नायलाय आंखौ जि खस्थ' आरोना लोगोफोर नै बेसेबा थेवबो गेब्लेगोन र' लोगोफोर गुफुर जाहांबायानो नै आंना गुफुर जाहांबायानो नै गेब्लेसिगोन आरोना रग' रग'बाबो जासिगोन आरोना लोगोफोर आलासि गैया नालाय न'आवनो जागोन रग' रग'बाबो जासिगोन आरोना आयौहाय लोगोफोर ओरैबायदि खस्थ'यै देबाय आङो नै अबस्था गैला आरोना लोगोफोर नै गोलोमजोब्बाय माने अबस्थायानो गैखाला नै एसेबां खस्थ'यै इखिनि मिहि देबाय आङो लोगोफोर नै मिहि जादोंना जायाखै मिन्थिला आरोना लोगोफोर नै देबाय आङो थेवब्लाबो नै जि मिहिद्राय जायासै आरोना लोगोफोर जिहेतु अन्थाइयावसो देनाय जाहैबाय नालाय जिहेतु लोगोफोर नै माबा सुजि बायदिसो जाबाय नै लोगोफोर सुजि नै सुजि बायदिसो जाबाय ओरैबायदि खस्थ'यै देदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जि सुजि बायदिसो जाबाय आरोना आं बांद्राय मिहि बानायनो हायासै नै लोगोफोर थेवबो जासिगोन आरोना एसेबां खस्थ' देबाय जिहेतु आं संनानै जानोसै आरोना लोगोफोर दायो आं संनोसै आरोना नोंथांमोना आंनि संनायखौबो माबायदि सङो नायलांबाय थादो नै लोगोफोर जिहेतु आं मैगंखौबो जि साफा सुना लाखाबाय आरोना नै जि हिटनि साफा सुना लाखाबाय आङो नै जिबायदि साफा साफाखा आरोना लोगोफोर ताजा ताजा आरोना लाया आं दायो बेखौ अनलायाव होनो थाखाय एसे हाना लानोसै आरोना लोगोफोर हाना लाखानोसै आङो एसेमान अनलायाव होनो थाखाय आरोना ओमफ्राय आं आखायाबो नै आंना अनला देनानै सुवाखै आरोना ओमफ्राय आङो आटाखौ ओमफ्राय गोलाव गोलावैनो एवगोन आरोना लोगोफोर थावजों ओमफ्राय दायो आङो ओरैनो अनलायाव होनो थाखाय एसे हाना लाग्रोनोसै आरोना माने आं ओंखाम जानखांनानै हागोन आरोना ओमफ्राय अनलायाबोथ' आंनिया नै लोगोफोर जिहेतु जानो आन्था गेब्लेबाय आरोना नै सुजि बायदि बांद्राय मिहिबो जायासै आरोना नै लोगोफोर जायो आंना एसे खस्थ'यै देदो आरो बेखिनिखौनोबा आङो लोगोफोर आग्लायबा आंना खला साफ्रि फिथा सावना जानायानोसै आरोना लोगोफोर बांद्राय बुरजा देफ्लांबाय आं लोगोफोर आं ओंखाम जाननायखौ देखायबाय थाथ'ला आरोना माने मबाइला एसे चार्ज गैया आरोना आंनिया आं चार्ज होना दोनथ'नोसै आरोना लोगोफोर दसे खमाय आङो मबाइलखौ चार्ज होना दोनथ'नोसै आरो दे लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाथ' आङो दायो ओंख्रि संनायखौ देखायगोन आरोना माबायदि सङो आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना माबायदि सङो नोंसोरनिथिं दायो आङो ओंखाम जानना लाग्रोनोसै आरोना मबाइलखौ दसे चार्ज होनोसै आं नै लोगोफोर गरमबाबो होख्लायनोसै आनै संनाया साराय जानना लाखाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गरम माने थेवबो गरमबाबो खारग'खाया आरोना गरम बे फंसे बाथ्राया माने भिडिअ अन खालामबानो गरमा फैखायोना लोगोफोर गरम नालाय जिहेतु नै गरमबाबो आरोना नै साराय जानबाय आङो संखानांगोन जाखानांगोन खारग'खाया बे उदैखौथ' फिसिनांगोन ना गरमबाबो बेखौ फिसियाबा मा जानो ना लोगोफोर नै आं दायो साराय जानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लाइखौबो इसेमान हाना लाबाय आं नै ओमफ्राय इसे हाना लाबाय आरोना ओमफ्राय आं दायो लाइखौ इसे माने एवफ्रामसिगोन आरोना लोगोफोर गोलोमजोब्बाय दे आङो नै गरमजोंनो माने ना नै थाव इसे होनानै जाहाथे लाइया गोथां मोनामा आरोना लोगोफोर लाइ बिलाइया ओंखायनो आङो थाव इसे होनानै एवफ्रामसै आरोना थावखौ बारा बुरजा होआखैहाय लोगोफोर नै जिहेतु खारदै खारैसो जागोन नालाय ओंख्रिया ओमफ्राय ओरैनो आङो बे लाइखौ माने गोथां मोनामै बायदिसो माने माबानो नागिरदों आरोना गोथां मोनामो नङाबा थाव इसे होनानै एवफ्रामाबा आरोना लोगोफोर साराया दुंबाय आरोना लोगोफोर आं दायो लाइखौ होना लानोसै माने इसे एवफ्रामनांगोन नालाय लाइखौ होना लाबाय आरोना लोगोफोर दायो एरनोसै आंना खोस्लियाबो फिसाथार नै एरनोसै आरोना माने एवफ्रामबानो जायो आरोना ओमफ्राय आं दै होना थांसै गरमबो मोनामबायानो नै लाइ मोनामनाया थाव होनानै एवफ्रामबा खारो आरोना लोगोफोर आं खोन्थानि नोंथांमोननो नै लाइयानो माने थावाव होनाय लोगो लोगो एसेल' जाबाय आरोना गोमालांजोब्बाय माने नैबे दैखौ फोरानदों आरोना आङो लोगोफोर दै एसे जादोंना जेब माने गावनि सुनायनि दैया ओंखारदों जिहेतु लोगोफोर बेखौ एसे फोरानना लानोसै आरोना आङो बेखौ फोराननानै रानबाथाय दै होनानैसै आरोना लाइया जि मोदोमजोब्बाय आरोना लोगोफोर बिराद दै गांदो आरोना आंखौ दै लोंनोसै आं
एकदम सङै गरमदोनो माने दै गांगुलायबाय आरोना लोगोफोर लोंसै आं दैखौ डेन्जार दै गांखादोंमोन लोगोफोर नै गोलोमजोब्बायबो ओइ नायनो अयथासारनो बेसेबा गोलोमखाबाय आरोना जौजोब्बाय आरोना नै लोगोफोर दायो गोदौबाथाय आं अनला होनोसै खारै होनोसै आरोना नै लोगोफोर आंनि अनला फाख्रिया गोदौगासिनो आरोना नै जि आराम जासिगोन आरोना अनलाजों लाइ फाख्रियानो नै लोगोफोर आं दायो माने अनखौ एसे बांद्राय गथा जागोन ना एसेल' होग्रोदो आरोना बुहुद दंबावो नै लोगोफोर अना बुहुद दंबावखायो ओमफ्राय आङो माने सारायाबो एसे फिसा नालाय ओमफ्राय जों साथामल' नालाय एसे गथाद्राय जाया होननानै एसे लाव होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाहाय राननायालागै गोदौनायालागै एसे माने गथा जालांनो हानाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं खनसे बाराबा सागं साबावगोनसो लोगोफोर नै माबाखौ लाइखौ गेब्लेहोनानै फाख्रा खालामगोन आरोना लोगोफोर आं खायमा बानायगोन आरोना ओंख्रिखौनो आयौ लोगोफोर ओरैबायदि मोदोमदो आं नोंथांमोननि सिगाङाव माबायदि फोरमायनो लोगोफोर ओरैबायदि मोदोमदो आरोना ओंख्रिया लोगोफोरनि आयौ जि यामिनो लोगोफोर अनला फाख्रि आरोना लाइ गोरलै ताजा लाइ होदो आरोना यामि आयौ लोगोफोर ओरैबायदि मोदोमबाय आरोना लोगोफोर दायो जाना देखायनो हायोबा नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आं लुगैलायनाय जासिगोन स्लुब लोगोफोर नै वाव भेरि टेस्टि यामि लोगोफोर नै लोगोफोर आं दायो लाइखौबो एवनोसै आरोना लाइखौ एसेमान आङो बस'ना लानि आरोना माबा गोलावद्राय जायो आरोना लोगोफोर माने रोद्दों रोद्दा जागोन ना आङो बस'ना लानो नागिरदों नै आखाइजों बस'ना लाना लोगोफोर जिहेतु गोरलै लाइ बेफोरबायदि गुसुं खालामना लाबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आं बेखौ थावजों एवनोसै आरोना लोगोफोर दय एसे अनलाजों संबाय ओमफ्राय दायो आं एसे एवना लानोसै आरोना माने बारा जादों नालाय लाइआ ओमफ्राय एवनोसै आरोना बेखिनिखौ एवना जानोसै गोथावनो लोगोफोर यामिनो न'निनो ताजा लाइ लोगोफोर बिराद गोथाव जागोन ना एसेमान गिदिर जाबाय लोगोफोर फांसेयानो आरोना एवनोसै दायो लोगोफोर आङो सायखांबाय नालाय एवनोसै यामिनो थाव बरा होनानै एवनोसै आरोना साराया दुंबाय लोगोफोर नै बेखौ आं जागा थोआ एवनोसै आरोना नारसो लोगोफोर साराया फिसा जिहेतु मा गोथाव एवखालायनोसै आरोना साराया जागा थोआ लोगोफोर नै नारसो एवनाय जादों गोबाव बेखौ रेबना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर साराया माबावसो आङो नै गावनियाव दै ओंखारखायो नै लोगोफोर दै ओंखारदों नै फोरानजोबनोसै आरोना फोराननानै बे रानबानो जों जानो हानाय जासिगोन आरोना ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय आरोना नै गोलोमजोबलाय लांबाय आङो देखायनोसै आं माबायदि मोनखो माबायदि गोथाव जाखो ना लोगोफोर नै लोगोफोर आंनिया माबायाबो लाइ एवनायाबो मोनबाय आरोना नै लोगोफोर जि यामि बिराद गोदै आरोना लोगोफोर आं दहाय साखिनायदोंमोन जि गोथाव गोदैथार आरोना लाइआबो मोनबाय दायो आङो खोबना दोनथ'नोसै नै ओमफ्राय आरो बिथिंजाय दङ अनला ओंख्रि नै लोगोफोर बेसेबा खायमा नै लोगोफोर अनला खारै मा होनो बेखौ अनला लाइ फाख्रि आरोना लोगोफोर अनला फाख्रि ना मा होनो नै जि गोथाव यामि जादों लोगोफोर नै खायमा सोरबा मोनजाफेरदों बिदि खायमा ओंख्रि नायदो आं संबाय नै गोथाव जानोसैलाय दानिया यामि गुसु जाथोहाय लोगोफोर अनलाखौ गुदुंबा जानो हाया जिहेतु एसे गुसु जाथोसै आरोना यामि जालायनोसै आंहा स्लुप होनलायनाय बिदिनो रायलाय जागोन लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा मोनबाय नालाय ओंखामा ओमफ्राय नै लाइ एवनाया नै लोगोफोर आंहा थोरसियाव लाखानोसै आरोना लोगोफोर नै लाखाबाय आंनो बारा नाङाहाय नै लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया नै खायमा जि यामिखा लोगोफोर अनलाजों लाइ फाख्रि आरोना लोगोफोर आं नै थोरसियाव लाखानोसै बिथिंजा ओरै लाखाना लानोसै आरोना खुरैबो नांला जेबो नांला थोरसियावनो लाखानोसै एसे गुदुंहाय जिहेतु लोगोफोर गरमबाबो गुदुंबाबो जानांसिगोन आरो उपाय गैया स्लुप जानोसै नोंथांमोना लुगैनाङा दे गोथाव जालायनोसै आरोना अनलाजों एसे गुदुंहाय नै दांनो हायाखै आं हमनो हायाखै आरोना जि गुदुं लोगोफोर लाइ एवनाय लाइआ ओरैबायदि गोदैखालै लोगोफोर गुदुं लोगोफोर हमनो हायाखै जि गोथाव जाखादों नोंथांमोना बेफोरबायदि संना जा लोगोफोर लाइजों अनला फाख्रि आरोना नै ओरैबायदि टेस्टि लोगोफोर माने जाबाय था आरोना आरो बेदर होबावनायबाथ' दंबावोसोमोन लोगोफोरा लोगोफोर आं जानायखौ बांद्राय खोन्थिबाय थाबा नोंथांमोना बिराद लुगैगोन ना बेनि थाखायनो आङो
जाग्रा लागोनसै दे लोगोफोर दे दायो दा जाखांबा लोगो मोनलायसिगोन नों खनसे नायबाथ' आं जानायखौ लोगोफोर नाय गरमथारलै लोगोफोर लोगोफोर दसे थाथ'दो दे आं दाहाय लोगो मोनलायसिगोन ना लोगोफोर आं जाग्रोनोसै जिहेतु इमान टेस्टि जादों लोगोफोर ओरैबायदि गोथाव जादों नोंथांमोननि सिगाङाव जाना खोन्थिबाय थाबा नोंसोरो खुदै गलांजोबगोन लोगोफोर एकदम बेसेबा गोथाव जादों नै थाथ'दो नै लोगोफोर लामायाव दसे बेरायनो फैबाय आरोना आङो उन्दुलांनानै दासो थर मोननानै फैबाय आरोना दायो बेलासिनि 5टा बाजा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानना दोनथ'योमोन आरोना बेनि थाखायनो आङो दहाय उन्दुनानै भिडिअ बानायनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दासो फोजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बाय बाय लोगोफोर